खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय दिनै 4 मे दिनै मोनबा रायजोआव बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाय जागोन आसाम तामिलनाडु सोनाब बंग पुडुचेरी आरो केरेला बे मोनबा रायजोआव दिनै फुंनि 8 रिंगानिफ्रायनो भट काउन्टिं जागोन जायखौ गोलाव समनिफ्रायनो दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा नेनानै दङ मोनबा रायजोनि 823 बियाबनि थाखाय दिनै भट साननाया जागोन नाथाय सोनाब बंगआव मोनसे बियाबनि थाखाय दिनै भट साननाया जानाय नङा इलेक्शन कमिशन अफ इंडिया बेयाव गोदानै भट होनाय जागोन होननानै फोसावदों 21 मेयाव गोदानै पाल्टा समस्तियाव भट होनाया जाफिनगोन पाल्टा बियाबनि सिङाव थानाय 285 पोलिं स्टेशनफोराव 21 मेयाव भट होनाय जाफिनगोन माखासे बेले-बेजे जानायनि थाखाय भट जाफिननांगौ होननानै इलेक्शन कमिशन अफ इंडिया फोरमायथिदों आसामाव 126 बियाबनि थाखाय दिनै भट साननाय जागोन सोनाब बंगआव 294 बियाबनि थाखाय भट साननाय जागोन बेबायदिनो तामिलनाडु पुडुचेरी आरो केरेलायावबो दिनै भट साननाया जागोन बेराफारसेथिं सोनाब बंगआव दासिमबो गोजोन गैया भट साननायनि माखासे घन्टा सिगांसो बीजेपीनि दैदेनगिरिनि सायाव गुलि गावनाय जाथाय जादों सोनाब बंगनि नर्थ 24 फारगानास जिल्ला जेराव सिगांनि समनिफ्रायनो बिसायख'थिनि समाव दुंहाव थासारि जाबोबाय थादों बे जिल्लायाव आरोबाव फिन बिसायख'थिनि भट साननायनि माखासे घन्टा सिगांसो बीजेपीनि दैदेनगिरि कुंदन सिंहनि न'खौ थांखिनानै गुलि गावनाय जाथाय जादों आरो दा भट साननायनि माखासेल' घन्टा सिगां गुबुन मोनसे जायगायाव गुबुन मोनसे जाथाय जाबावनाया सोराङाव फैदों BPFनि गोबां स्लिपखौ जब्द खालामनो हादों रायजो राजाया BJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गोबां स्लिप जब्द खालामनो हादों बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय दा इलेक्शन कमिशन अफ इंडियायाबो बिथोनखौ होबाय इउनिफर्म गानै पुलिसा जरजुलुमै बेफोर स्लिपखौ लांनो नाजादोंमोन नाथाय रायजो राजाया नारा-नाथार बेफोरखौ जब्द खालामनानै मिडियानि सिगाङाव लाबोदों जायनि थाखाय दा बेयो सोराङाव फैदों दिल्लीयाव अर खामनानै सागु सुबुंनि जिउ खहा दिल्लीनि विवेक विहार ओनसोलाव अर खामनायजों सासे उन्दै गथ'साजों लोगोसे गासै सागुआ जिउ खोमानो गोनां जादों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 3:48 समाव पुलिसनाव अर खामनायनि मोनसे फन कल फैदोंमोन बेनि उनावनो गोबां पुलिसजों लोगोसे गं 14 अर खोमोरग्रा गारि आरो अर खोमोरग्रा स्टाफ जयै थांनानै 4 थालायाव नांनाय अरखौ खोमोरनो नाजाहैदोंमोन गोबां नाजानायनि उनाव फुंनि 8 रिंगासो समावसो अरखौ खोमोरजोबनो हादों होननानै फोरमायथिदों अरा मोनफानि उनाव मोनफा फ्लेटआव गोसारलांदोंमोन होननानै फोरमायथिदों अर खोमोरग्रा हान्जाया गोबां नाजानायनि उनाव 12 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों अब्लाबो अरखौ खोमोरखांनायनि उनाव खामखांनाय फ्लेटआव थांनानै नायहैनायाव साफानि उनाव साफा गासै सागुनि गोथै देहाखौ बोखांनो हादों ओनसोलनि सुबुंफोर बा जाथायखौ नुनाय सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया एसि बिफ्रुनायनि थाखाय जानो हागौ होननानै बिथांमोना सन्देहखौ फोरमायथिदों मानोना अरखौ नुजेननाय समाव एसिनि आउटडोरनिफ्राय अर जोंनायखौ नुनो मोन्दोंमोन होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बे अर खामनाय जाथाया एसि बिफ्रुनायनि थाखाय जानो हागौ होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा सन्देहखौ फोरमायथिदों दिनैनि साना सोरनिबा थाखाय गाबनाय आरो सोरनिबा थाखाय मिनिनाय जागोन दिनै 4 मे दिनै आसामाव बिधानसभा बिसायख'थिनि भटनि काउन्टिं जागोन लोगोसेनो जोंनि बिटिसिआबो जोबोदैनो गोसो बोथावना जादों जेरावनाखि देरहानो थाखाय साफ्रोमबो दैदेनगिरिजों लोगोसे मोनफ्रोमबो दोलोआनो नारा-नाथार नाजादों जेरावनाखि माखासे बियाबफोर तामुलपुर बियाब उदालगुरि बियाब क'क्राझार बियाब आरो माखासे बियाबफोराव UPPL आरो BPFनि गेजेराव गोख्रोङै जुजिलायनायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे बियाबफोराव BPF दोलोआ दि गोनो गोथोआव दङ बेखौ खेंसालियैबाबो इसाराखौ होदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा BPF दोलोआ एसेब्लाबो गोनो गोथोआव थानाय माखासे बियाबफोरा जाहैबाय तामुलपुर बियाब बिजनी बियाब आरो परबतजरा बिधानसभा बियाब बेनि अनगायैबो माखासे बियाबफोराव UPPL आरो BPFनि गेजेराव गोख्रों जुजिनाया जागोन मानो होननानै बुङोबा बेयाव गोख्रों दैदेनगिरिफ्रा गसंदों जेरै तामुलपुर बियाबाव NDAनिफ्राय बिस्वजित दैमारी बिथाङा गसंदों आरो बिथांनि हेंथायैनो UPPLनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो गसंदों ओजोंहाय उदालगुरि बियाबाव BTCनि लेङाइ गाहाय रिहन दैमारीनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान एंगारनानै UPPL दोलोआव गोदानै हाबफैनाय दिपेन बर' बिथाङा गसंदों बिथांमोननि गेजेरावबो गोख्रों जुजिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन बिसायख'थिनि समाव ओजोंहाय क'क्राझारावबो हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेवलि महिलारि आरो UPPL दोलोनिफ्राय
लरेन्स इस्लारि बिथांनि गेजेरावबो गोख्रोङै जुजिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन नाथाय सोरनि खाफालाव मा लिरदों बेखौ जोङो दिनै मिथिनो जायनाखि दिनै बिसायख'थिनि भट साननाय जागोन आसामाव बेनिखायनो गासै आसामावनो ड्राइ डेखौ फोसावदों दिनैनि सानाव जौ गलाफोरा बन्द थागोन लोगोसेनो बारफोरावबो दिनैनि सानाव जौ मोननो हानाय नङा गनायथि गैयै साथाम सुबुङा स्ट्रं रुमाव हाबनायनि खौराङा गोसारनायनि उनावनो क'क्राझार काउन्टिं सेन्टाराव सिकिउरिटिखौ गोख्रों खालामनाय जादों क'क्राझार गभर्नमेन्ट HS&MP स्कुलाव साथाम सुबुंफ्रा स्ट्रं रुमनि उननि दरजाजों हाबदोंमोन आरो बिसोर गावसोरखौ CCTV टेकनिशियान होनानै सिनायथि होदोंमोन नाथाय बेबायदि गनायथि गैयालासे साथाम सुबुंफ्रा हाबनायखौ लानानै दोलोनि मावथिफोरनि गेजेराव स्ट्रं रुमनि सिकिउरिटिनि सायाव सन्देह जादों माबोरै बा मानो गनायथि गैयालासे साथामा बेबायदि उनथिंजाय हाबनो मोनखो बेखौ लानानै दसे समनि थाखाय दुंहाव थासारि जादोंमोन आरो साथामखौ हमनानै पुलिसनोबो गथायनाय जादोंमोन उनाव बेखौ लानानै DCआ खेंफोरथि होदों एक्सट्रा CCTV लागायनो थाखायसो बिथांमोना थांदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बेखौ लानानै साफ्रोमबो केन्डिडेटफोरजों सावरायखानाय जादों केन्डिडेटफोरजों सावरायालासे जेबो खालामनाय जायाखै होननानै DCआ फोरमायथिदों मणिपुराव फिन बम बेरदों इम्फाल इन्टारनेशनेल एयारपर्टनि साखाथियाव टेरिटरियेल आर्मि केम्पनि गेटनि गुदियावनो बम बेरदों फुंनि 11:55 बमा बेरदों सासे सिनायमोनै सुबुङा स्कुटिजों फैनानै बमाखौ दोननानै थांनाया CCTV केमेरायाव सेबखांजादों बे बम बेरनायाव रावबो जोखोम जायाखै कांलाइपाक उदखारि हानजाया बेखौ सिमान लादों बियो बेन खालामजानाय आन्डारग्राउन्ड हानजा बिसोरो फोरमायथिदों दि मणिपुराव सानफ्रोमबो बन्द होनाय लामा बन्द खालामनाय बेजों सानफ्रोमबो रां खामायनानै जाग्रा सुबुंफोरजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय गोबां जेंना लाबोयो बेनि हेंथायैनो वार्निं होनो थाखाय बे बमाखौ बेरहोदों होननानै फोरमायथियो इम्फाल इन्टारनेशनेल एयारपर्ट अथरिटिनि एयारलाइन मेनेजारफोरनिसिमबो फाइनाल वार्निं होनानै फोरमायथियो थांखु जौ बायदिखौ लांलाय लाबोलाय खालामनायाव मदद होदों बा थुलुंगा होदों बेनि हेंथायैनो बे बमाखौ बेरहोदों होननानैबो फोरमायथियो बे जाथायनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो 8 केजि IED गंसे राइफल 7.62 mm नि गरबा गुलिखौ मणिपुरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जब्द खालामनो हादों होननानै मणिपुर पुलिसआ फोरमायथिदों मख'नो गोनांदि कुकी आरो मिथिनि गेजेराव दुंहाव थासारि दाङाबाजि जानायाव मणिपुराव दासिम 260 सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जाबाय मणिपुराव सानै उन्दै उन्दै गथ'साफोरखौ बुथारनाय जाथाय जादोंमोन उन्दै उन्दै गथ'साफोरखौ 25 साननि उनावसो मैयानि सानाव न'आव लाबोनानै समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदायखौ होबाय जेब्लासिम दायनिगिरिफोरखौ हमा अब्लासिम गोथै देहाखौ न'आव लाबोहोनानै न'खरनि सोद्रोमाफ्रा गोख्रोङै खुद्रिदोंमोन थांनाय 7 एप्रिलावनो बिमाजों उन्दुबाय थानाय 5 बोसोरनि उन्दै गथ'साजों लोगोसे सासे 6 दाननि बियानै उन्दुफुबाय थानाय समावनो बमा बेरहोनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनि उनावनो मणिपुराव फिन दुंहाव थासारिया जादोंमोन 7 एप्रिलनिफ्रायनो गोथै देहाखौ रिम्सआव दोननाय जादोंमोन मैयासो न'आव लाबोनानै नेम निथिनि गेजेरजों जोबथा बिदायखौ होबाय मणिपुरनि गिबि मन्थ्रिया न'खरनि सोद्रोमाफोरनिसिम खावलायनायनि उनाव मैयानि सानाव गोथै देहाखौ न'सिम लाबोनानै जोबथा बिदायखौ होबाय न'खरनि सोद्रोमाफोरनो गासैनोबो साख्रि होनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो थाखाय समायखिरा बा रादाय होनायनि उनावनो न'खरनि सोद्रोमाफोरा मैयानि सानाव सानै उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ 25 साननि उनावसो न'आव लाबोनानै समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदायखौ होबाय क'क्राझाराव थानाय बेसि मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन लोगोसे हस्टेलावबो फ्रि एडमिशन मोननो हागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय जायो बे बेसि मेम'रियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलाव जेराव इंलिश बड' आरो एसामिस बे मोनथाम मिडियामाव फरायसाफोरा सायख'नानै फरायनो हागोन मख'नो गोनांदि फरायनायाव लोरबां फरायसाफोरखौ आनजादनि सिगां सिगां एक्सट्रा कोचिं क्लासबो होनाय जायो बे फरायसालियाव फरायनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय थानायनि मोजां खाबुबो दङ देबानि हस्टेलबो दङ फोरमायथिनो गोनांदि थांनाय हायर सेकेन्डारि फाइनाल आनजादाव 2 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोननो हादों 21 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजन आरो 11 फरायसाफ्रा थार्ड डिभिजन मोननो हादों बेनि मादाव सासेया डिस्टिंक्शन मोननो हादों मोजाङै सुलाद लानो थाखाय 8638745056 नङाब्ला 9957015402 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों